Hello friends, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। So finally PNRD बा Panchayat and Rural Development नि official full advertisement ओंखारबाय बा बिसोरो लिंकखौ एक्टिभ खालामना होबाय। So नै स्क्रिनाव नोंथांमोना नायनो हायो। आं फुङाव बेनि सायाव मोनसे अलरेडि भिडिअ बानायखादोंमोन दे, जेराव माने बेयो सर्ट नटिसमोन, जेराव इडुकेशन क्वालिफिकेशन आरो एज लिमिट बेफोर गैयामोन। बाट जिथु भेकेन्सि डिटेल्स, भेकेन्सि डिटेल्सफोरा दंखायोमोन आरो बेबायदिनो सेमखा बे मोनसेयावबो। आं जास्ट नोंथांमोननो इडुकेशन क्वालिफिकेशन आरो एज लिमिटखौ बुंग्रोनानै बेवहाय। So बे जिथु अफिशियल माने अनलाइन एप्लाइ खालामनाय, अनलाइन एप्लाइखौ नोंथांमोना बे अफिशियल जिथु वेबसाइट rural.assam.gov.in बे वेबसाइटआव थांनानै बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन। एप्लाइआ दिनैनिफ्रायनो स्टार्ट जागोन 28 आगस्ट 2020, बाट दासिमबो लिंकखौ एक्टिभ खालामनो हायाखै। आं बे लिंकफोरखौ गासैखौबो बे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होगोन दे। बेनि उनाव बेनि जिथु अनलाइन एप्लाइनि लास्ट डेटआ 17 सेप्टेम्बर 2019, माने 17 सेप्टेम्बरनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन। हर गेजेर माने 17 सेप्टेम्बराव 12टासिम मोनगोन टाइमखौ। बिनि उनाव एप्लिकेशन फिस जेबो नाङानो, देयर विल बी नो एप्लिकेशन फी। स' थाइसेबो नाङा। पस्टफोरखौ आं अलरेडि बुंना होखाबायनो दहायनो, थेवब्लाबो माने बुंना होफिनसै आरो एसे। एडिशनेल एसिस्टेन्ट ब्लक डेभलपमेन्ट अफिसार बेवहाय 39टा भेकेन्सि दं पन्चायतनि। बे एसिस्टेन्ट ब्लक डेभलपमेन्ट अफिसार बेवहाय WNC होदों, बेवहाय 46टा भेकेन्सि दङ। एसिस्टेन्ट ब्लक डेभलपमेन्ट अफिसार सिनियर ग्राम सेवक 88टा भेकेन्सि दङ। गाँव पन्चायत सेक्रेटारि बेवहाय 578टा। टैक्स कलेक्टर कम रोड महरार 243टा आरो जूनियर एसिस्टेन्ट 45 निउलि क्रिएटेड जेपिस होनना बुङो, बेवहाय 10टा भेकेन्सि दङ। सेलारिफ्रा 14,000 निफ्राय 60,500 नि गेजेराव मोनगोन बेसिक पे, आरो ग्रेड पे बेबायदिनो माने भेकेन्सि पस्ट हिसाबै 5,600 निफ्राय 7,600 सिम होनना बुंदों। बिनि उनाव केटेगरि वाइज नायोब्ला नोंथांमोननो बेवहाय आं अलरेडि बुंना होखाबाय, आं बे केटेगरि वाइजखौ नोंथांमोन दिन्थिनो हाला। माने बारा इम्पर्टेन्ट नङा बेयो, जास्ट नोंथांमोना गोसोब्ला बेखौ एप्लाइ खालामोब्लानो जाबाय। केटेगरिफोरखौ बारा नायनानै लाब गैया आरोना। बेनि उनाव इलिजिबिलिटिखौ नायोब्ला नेसनेलिटियाथ' बेफोर गासैबो इन्डियानफोर जाखानांगोन। एज लिमिटखौ नायनो हायो। एज लिमिटआ 38 इयार्सनि बारा जानो नाङा होननांगौ। 38 इयार्स, मेक्सिमाम 38 इयार्स। बाट जोंनि एसटिफोरा एज रिलेक्सेसन मोनखायो। बे हिसाबै नायोब्ला 38 + 5 43 इयार्सनि गेजेराव जानांगोन जोंनि एसटिफोरा। मिनिमाम एजआ 18 जानांगोन। 18नि खमब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नंखाया। 18निफ्राय 43 इयार्सनि गेजेराव जानांगोन जोंनि एसटिफोरा, जोंनि बर'फ्रा। बेवहाय 30 लिरदों, बाट जोंनि एसटिफोरा एज रिलेक्सेसन मोनखायो 5 बोसोरनि। बे हिसाबै बुंबाय ना नोंथांमोननो। बिनि उनाव इडुकेशन क्वालिफिकेशना फर अल केटेगरि द कैंडिडेट मास्ट बी ए ग्रेजुएट इन एनी डिसिप्लिन फ्रॉम द रिकॉग्नाइज्ड यूनिवर्सिटी एक्सेप्ट फॉर द पोस्ट ऑफ गाँव पंचायत सेक्रेटारि द कैंडिडेट मास्ट बी कॉमर्स ग्रेजुएट। नै बेवहाय मा बुंदों, जितु गासिबो भेकेन्सिफोरावनो माने भेकेन्सिनि थाखाय इडुकेशन क्वालिफिकेशना ग्रेजुएशन कमप्लिट खालामनाय जानांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो। बाट बे जितु गाँव पंचायत सेक्रेटारि बेवहाय कमार्सनिफ्राय माने कमार्स जितु स्ट्रिम बेनिफ्राय ग्रेजुएशन कमप्लिट खालामोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेनि बादै गुबुन गासैबो जितु पस्टफोर दङ, जेरै एसिस्टेन्ट ब्लक डेभलपमेन्ट अफिसार पन्चायतनि बा टेक्स कालेक्टर काम रोड महरार, बेफोर गासैखौबो नोंथांमोना जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन। बाट बेखौ बे मोनसे नाम्बार 4नि गाँव पंचायत सेक्रेटारिखौ कमार्सनि नङाब्ला एप्लाइ खालामनो हानाय नङा। कमार्सनिफ्राय ग्रेजुएशन कमप्लिट खालामाखैब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। आरो जुदि गुबुन माने स्ट्रिमनिफ्राय जेरै आर्ट्सनिफ्राय साइन्सनिफ्राय खालामदोंब्ला बे गुबुन जितु पस्ट 1, 2, 3, 5, 6 बेफोरखौ एप्लाइ खालामनो हागोन। एक्सेप्ट गाँव पंचायत सेक्रेटारि, गाँव पंचायत सेक्रेटारिनि बादै गासैखौबो एप्लाइ खालामनो हागोन। बिनि उनाव कैंडिडेट्स मास्ट possess fair knowledge of any local language either in Assamese or Bengali or Bodo in addition to English language for maintenance of official administration। माने जोंनि बर' हिसाबै बर' लकेल लेंगुवेजखौ मिथिनांगोन होनना बुंदों, इंलिशजों लोगोसे। फिजिकल फिटनेसबो माने मोजां जानो नांगोन होनना बुंदों। बथ मेन्टेलि आरो फिजिकेलि नोंथाङा फिट जानो नांगोन, मोजां खोनानाय बा माने मोजां जानो नांगोन नोंथांनि देहाया। स' साउन्ड हेल्थ होनना बुङोथ' माने मोजां देहा आरोना बेयो। बिनि उनाव मेडिकेल एग्जामिनेशनबो जागोन होनना बुंदों, बिथांमोना मेडिकेल एग्जामिनेशनबो लागोन। स' दायो दङ हाउ टु एप्लाइ। हाउ टु एप्लाइखौ आं अलरेडि बुंनो होखाबाय नोंथांमोननो, जितु अफिशियेल वेबसाइट www.rural.assam.gov.in बेहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगोन होनना बुंदों। माने गासैखौबो साबमिट खालामनांगोन अनलाइन थ्रु वेबसाइट, बे वेबसाइट। बेनि लास्ट डेटआ 17 सेप्टेम्बर 2019 हर गेजेरसिम। स' डकुमेन्ट्सफोरखौ बेवहाय लिरना होदों। नै फट' होनांगोन, पासपर्ट साइज फट'ग्राफ होनांगोन। बिनि उनाव सिगनेसारबो होनो नांगोन होनना बुंदों। ओमफ्राय गुबुन डकुमेन्ट्सफोरा एडमिट कार्ड नांगोन मेट्रिकनि,
एस प्रुफ हिसाबै बिनि उनाव सार्टिफिकेट मार्कशीट जितु मिनिमाम क्वालिफिकेसन मिनिमाम इडुकेसन क्वालिफिकेसना जेरै माने ग्रेजुएशननि सार्टिफिकेट बा मार्कशीटफोरखौ होनो नांगोन मिनिमामाथ' आरो बे ग्रेजुएशनानो नालाय बिनि उनाव सार्टिफिकेटआव जितु कास्ट सार्टिफिकेटखौ नांगोन होनना बुंदों बेहाय जोंनि एसटि प्लेन हिसाबै एसटिनि कास्ट सार्टिफिकेट नांगोन बिनि उनाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्डनि बा जितु सार्टिफिकेट बेखौबो नांगोन होनना बुंदों जोंनि एसटिफोरना इडब्लिउएसजों जेबो सोमोन्दो गैया स' इडब्लिउएसखौ इगनर खालामब्लानो जाबाय स' बेफोर गासैबो डकुमेन्ट्सखौ नांगोन रिपिट खालामफिनदों आं जितु मेट्रिकनि एडमिट कार्डखौ नांथारगोन एस प्रुफनि थाखाय आरो जितु माने नोंनि सार्टिफिकेट आरो मार्कशीट थागोन ना मिनिमाम इडुकेसन क्वालिफिकेसननि जेरै माने मा बुङो बेखौ ग्रेजुएशननि सार्टिफिकेट आरो मार्कशीट बेफोरखौबो गासैखौबो होजोबनो नांगोन बिनि उनाव कास्ट सार्टिफिकेटखौ नांगोन आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड बा रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बेफोर गासैखौबो नांगोन स' मुड अफ सेलेक्सनखौ बिथांमोनानो बाय एग्जामनि गासैबोथ' जाखागोन जास्ट नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लायोबानो जाबाय एग्जाम जागोन आरो मा बुङो बेखौ मेडिकेलनि टेस्टबो जागोन होनना अलरेडि बुंखादोंना स' नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय आं गासैबो लिंकखौ बे भिडिअनि डेसक्रिपसनाव होजोबगोन दे जास्ट नोंथांमोना बे माने डेसक्रिपसनखौ खनसे नायना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय आं अनलाइन एप्लाइनि लिंकखौबो बे भिडिअनि डेसक्रिपसनावनो होगोन जास्ट नोंथांमोना नायब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं